Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा अपकमिं पोस्टआ फैगासिनो दङ 7 अक्ट'बराव बेनो जाबाय जोंहा 5000 स' बे 5000 आव 10 पासनिफ्राय हागोन मिनिमाम AB आव एन UB होनोबा HS पास एन जायनिखि HS पास नोंथांमोना मोननै पोस्टआव हागोन AB UB नोंथांमोना कनस्टेबलआव आरो लोगोसे कमान्ड' AB बेटेलियन थायोबा बेयावबो नोंथांमोना हागोन नाथाय बैसोजों सोनारगोन एन SI होनोबा नोंथांमोननि डिग्री पास एन POP कमप्लिट खालामबाय 1800 नि बारा भेकेन्सि बेनि सायाव मोनसे आपडेट दङ आरो लोगोसे मोनसे बिग आपडेटआ बेनो 00 भेकेन्सि खालामसिगोन 2024 आव अब्ला स' मा जागोन नेक्स्ट लेभेलाव एप्लाइ खालामनो हागोन ना हाया स' बेनि सायाव आपडेट लाबोदों जाहाथे बयबो क्लियार जायो आरो लोगोसे जायनाखि गोदान स्टुडेन्ट्स गोबां नोंथांमोनाहाय 18 इयार्स जानो गोनां दङ नेक्स्ट इयारावहाय अब्ला मा जागोन स' नोंथांमोना आसाम पुलिसाव एप्लाइ खालामनो हागोन ना हाला स' गोबां कुइसन जागासिनो दङ स' बेखौनो कभार खालामनानै मोनसे भिडिअ खालामबाय आसाम पुलिसनि नेक्स्ट रेलि 5000 बेथ' फैखासिगोन देन जों थांनो फैयो अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय जोङो स्टेप बाय स्टेप बेवहाय नोंथांमोनाहाय आपडेटखौ लाबोदों दा जों फैबाय SLPRBआव बेयावनो नोंथांमोननि अफिसियेल नटिफिकेसना रिलिज जासिगोन 7 अक्ट'बराव जानो हागौ एसे लेट जानो हागौ इभिनिंआव मोननो हागौ नाथाय फुङावबो मोननो हागौ बे सोनारगोन समनि सायाव आरो जेब्ला फैयो नोंथांमोना आपडेटखौ मोनखागोन आरो स' बेयावनो अनलाइन एप्लाइ लिंकखौहाय हमना ला नोंथांमोना 30 डेज गाहाम टाइमखौ मोनगोन अके नोंथांमोना अक्ट'बर लास्टसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन एन्ड अब्ला रिलिया नोंथांमोनाहाय जानुवारि एबा फेब्रुवारियाव जाहैनायनि चान्सआ दङ स' बेखायनो गोबां टाइम दङ नोंथांमोना प्रेक्टिसा मोजां हेभि खालामखानांगोन मानोना लं जाम्प होनोबा 20 लाथारनांगोन बेनिफ्राय रानिंआव नोंथांमोना गैयाबाबो 12 बेनिफ्राय 13खौ नोंथांमोना फकास खालामनांगोन आरो बेनि जाबाय 33 एबा नोंथांमोना 34 लानो हायोबाथ' मोजांसै नाथाय 32निफ्राय नोंथांमोना एसे पइन्टखौ टारगेट खालाम मानोना फिजिकेलाव 14नि गेजेराव स' बेबायदि थांनायखौ चान्सखौ लादों अके मानोना एसे बारायगासिनो दं काटअफआ मानोना गोबां स्टुडेन्टस जाबाय एन्ड बेनिफ्राय हिन्जावफोरना एसे खम थायो हमना ला लं जाम्प होनोबा स' नोंथांमोना हमना ला 17 एबा 16 एन्ड बेनिफ्राय रानिं होनोबा स' नोंथांमोना 10 एबा नोंथांमोनाबो 12खौ लायोबा थ' जायखिजाया नोंथांमोना बेबायदि थांनायनि चान्सआ दङ हमना ला नोंथांमोना 28निफ्राय स' नोंथांमोना 29नि गेजेराव लानो हायोबा स' नोंथांमोनाबो सेफ जोनाव थानायनि चान्स थायो नाथाय बे काटअफआ सोनारगोन पस्टनि सायाव जुदि पस्टआ बुरजाबा काटअफआ खम थांगोन आरो पस्टआ जुदि खमब्ला स' काटअफआ हाइ लेभेल थांगोन नैबे फिजिकेलाव गासै 40 थायो नालाय एन्ड एग्जामाव हमना ला 45 बेनिफ्राय बायबाय हमना ला जोंहा 5 गासै 100 सिलेक्सन प्रसेस देन बेनिफ्राय भेकेन्सियाथ' मिथिखाबाय जोंहा 5000 दङ अके 5000 दङ बेनिफ्राय थांनाय बारनि प्रिभियास रिलि हमना ला 1817 पस्टनि POP जोब्बाय माने बिसिना ट्रेनिङा जोबजोब्बाय दायो पस्टिं जासिगोन जेरावनोखि थाङा मानो पस्टिं जासिगोन देन बेखौ फोजोबनाय लोगो लोगोनो प्रसेसा जोबनाय लोगो लोगोनो जोंनि गोदान फैनाय रिलि बेनो जाबाय नोंथांमोननियाहाय 5000 भेकेन्सिया स' बियो रिलिज जासिगोन दा बावैनो आरो जेब्ला रिलिज जायो नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन एन्ड बैसो होनोबा हमना ला 18निफ्राय हमना ला 30 इयार्ससिम AB UB कनस्टेबल हागोन आरो जुदि कमान्ड' होनोबा हमना ला जुदि 26 थायोबा स' नोंथांमोना बेसिम खालामनो हागोन एन्ड SI आव नोंथांमोना 18निफ्राय 31 इयार्ससिम स' नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हायो SI लेभेलावहाय आरो बेयाव डिग्री पास खालामनांगोन दा बेनोमोन एन्ड बेनिफ्राय लास्टआ जाहैबाय नोंथांमोना 00 भेकेन्सि स' नोंथांमोना 00 भेकेन्सि मोनसिगोन 2024 आव अके अब्ला नेक्स्ट लेभेलाव मा जागोन एप्लाइ खालामनो हागोन ना हाया दा बाथ्रा जाबाय ओरैबायदिसो आसाम पुलिसा गोबां भेकेन्सि दङ हमना ला नैबे 5000 भेकेन्सिया दंबावो फिलआप जानो स' बेखौसो कमप्लिट खालामगोन आरो नेक्स्ट लेभेलनिफ्राय बे पस्टआ कमप्लिट जानाय लोगो लोगो नेक्स्ट रेलि एबा नोंथांमोना नेक्स्ट सार्भे जागोन हमना ला एभ्रि मान्थ एबा एभ्रि इयारावहाय गोबां रिटायारमेन्ट जायो स' बेखौहाय सेन्सास खालामनानै अके एबा सार्भे खालामनानै गोदान पस्ट ओंखारबाय थागोन आरो नेक्स्ट इयाराव नोंथांमोना मोनसे गोदान पस्ट क्रिएट खालामनायखौ नुनो मोनगोन जेराव नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो स' बेखौबो खालामनो हागोन जायनोखि दायो 18 इयार्स जायाखै नेक्स्ट लेभेलाव जुदि 10 पास खालामनानै HS पास खालामनानै 18 इयार्स जाबाय अब्ला स' नेक्स्ट रिलि नोंथांमोना होनो हागोन दा पस्टआ नोंथांमोना बे नङा जे जोब्बाय थ' नोंथांमोननि पस्टआ स्टेप बाय स्टेप नोंथांमोनाहाय मोनबाय थागोन आसाम पुलिसाव स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे क्लेरिफिकेसन